खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायथि बावहरनाय थालायबाय नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव फिन खेबसेबाव बरायग्रोबाय आसा खालामो बयबो मोजाङैनो दङ नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे खौरां लानानै फैबावलायबाय अननानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो। सराइदेव जिल्लानि नामतला पुलिस थानानि ओसि ब्रिदुल बरुवाया 5 लाख रां घुस लानायनि दायाव साख्रिनिफ्राय बोख्लायजादों। पुलिस बिफाननि मोनसे नायबिजिरनायनि गेजेरजों ओसि ब्रिदुल बरुवाखौ साख्रिनिफ्राय बोख्लायदों। सुलुङाव फोरमायथिनाय बादिब्ला ओसि ब्रिदुल बरुवाया सासे हाथियार दैग्रा सुबुंनिफ्राय 5 लाख रां घुस लानानै जेबो खालामाबालानो हगारहरखोमादोंमोन, जायनि जाहोनाव पुलिस बिफाना बेनि हेंथायै नायबिजिरनायखौ साख्रिनिफ्राय बोख्लायनायजों लोगोसेनो रिजार्भ क्लज खालामनाय जाबाय आरो बेजों लोगोसेनो बिजों सोर सोर लोब्बा दंफायो बेखौ मिथिनो थाखायबो नायबिजिरनायखौ जागायजेनबाय होननानैबो मिथिहोबावदों पुलिस बिफाननिफ्राय। रायजोआव सोरखारा ड्राग्सनि हेंथायै गोख्रों सिग्रोमबाय थानाय समावबो गोबां सुबुंफोरा ड्राग्सनि फालांगि खालामनायखौ नुनो मोनबाय थायो। बरपेटा रडआवबो पुलिसआ मोनसे सिग्रोमनाय हाबाफारि लानायनि गेजेरजों सासे फालांगिरिजों लोगोसे ड्राग्सखौ बोखांनो हायो। हमजानाय ड्राग्स फालांगिरिखौ बरपेटानि हाबिबुल रहमान आरो बिनिफ्राय खमैबो 2.03 ग्राम ड्राग्स आरो गंसे मबाइल आरो 3,200 रांजों लोगोसे मोन 20 फिसा फिसा कन्टेनारफोरखौ बोखांनो हायो। जम्मु काश्मीरनि पेहेलगामाव उदखारिफ्रा गाग्लोबनाय उनाव साननैनि हाबाफारि लानानै सौदि आरबआव दावबायनायखौ आद्रा खालामनानै हादोर फारसे गिदिंबोफिनबाय गाहाय मन्त्रि नरेन्द्र मोदीआ। मैया फुंबिलि समाव सौदि आरबनिफ्राय भारतआव सफैफिनबाय नरेन्द्र मोदीआ। रिपर्टनि बादिब्ला थांनाय मंगलबारखालि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मोदीआ सौदिनि राजफोलेरनि नखराव हरनि खाजा जानायनि खोथा दंमोन, नाथाय जम्मु काश्मीरनि जानाय दुखुनांथाव आरो मुगैथाव जाथायखौ खोनानाय लोगो लोगोनो गाहाय मन्त्रिया गावनि हाबाफारिखौ केन्सेल खालामनानै हादोर फारसे गिदिंबोफिनो आरो बेजों लोगोसेनो गाहाय मन्त्रिनि बिथोन बादियै नखर मन्त्रि अमित शाहआ श्रीनगराव सहैयो आरो रैखाथि बिफानजों सावरायलायो। मख'नो गोनांदि बे दुखुनांथावै गाग्लोबनाय जाथायाव जिउ गोमानांनाय सा 2 दावबायारिफोरखौ मैया मान होनानै जोबथा बिदाय होबाय। बे मान होनाय हाबाफारियाव नखर मन्त्रि अमित शाह बिथाङाबो बाहागो लानायखौ नुनो मोननाय जादों। बे उदखारि गाग्लोबनायनि उनाव रैखाथि बिफानाबो ओनसोलाव गोख्रों अपारेसन खालामदों आरो रिपर्टआव मोननाय बादिब्ला पेहेलगामाव जानाय जाथायनि उनाव रैखाथि बिफाना 2 उदखारिफोरखौबो गावथारनो हानायनि खौरांखौ सुलुङाव फोरमायदों। बे जाथायाव जिउ गोमानांनाय सुबुंनि नखरफोरनो 10 लाख रां आरो जोखोम जानाय सुबुंफोरनो 2 लाख रां अनसुंथाइ होनो थाखाय फोसावदों सोरखारा। फेरेंगा एबा हाग्रा बिफाननि मन्त्रि एम रनजित बसुमतारिनि बियाबाव बिसायख'थि गेलेगोन होननानै फोरमायथिदों हाग्रामा महिलारि बिथाङा। बिथाङा फोरमायथिनाय बादिब्ला चिरांनि 14 नं बियाबाव हाग्रामा महिलारिया एम फेरेंगानि हेंथायै बिसायख'थिखौ गेलेगोन आरो बिसायख'थियाव देरहानानै फेरेंगाखौ फेजेनगोन होननानै फोरमायथिदों। बेजों लोगोसेनो माखासे साननि सिगाङाव बिथाङा बिपिएफ दोलोआ सोरखाराव फैफिनोब्ला बिटिसि ओनसोलाव थैनि बाना बोहैहोगोन होननानै बुंदोंमोन। बेबादि बुंनायनि सायाव बिपिएफआ सोरखाराव फैयोब्ला बिथांनि हेंथायै जों आयेन बादियै राहा लागोन होननानै फोरमायथिदों। बेजों लोगोसेनो बिथाङा गावनि ओनसोलावनो गावनि हारिखौनो इभिक्सन खालामदों आरो बिसोरनि सोरखारा बर'फोरखौ असान्तिसो खालामदों होननानै बुंथियो हाग्रामा महिलारि बिथाङा। बर' सावथुन मुलुगनि मुंदांखा फेस्ला फावखुंगुर फैलाव बसुमतारिखौ मैया बाक्सा जिल्लानि सिमला थानानि सिङाव थानाय गावनि जोनोम गामि बाकाजानियाव गामिनि नेमखान्थि बादियै जोबथा बिदाय होबाय। मख'नो गोनांदि बिथां फैलाव बसुमतारिया बर' सावथुन मुलुगाव गोबां बिहोमा होनायजों लोगोसेनो असमिया सावथुन मुलुगावबो गोबां बिहोमा होलांदोंमोन, जायनि थाखाय बिथाङा आसाम नाङैनो सासे मुंदांखा फेस्ला फावखुंगुर महरै बयजोंबो सिनायजायोमोन। मिथिनो मोननाय बादिब्ला बिथाङा गोबाव समनिफ्रायनो हां लानाय बेरामजों भुगिनानै दङमोन आरो देहा फाहामसालियाव फाहामथाय लाबाय थानाय समावनो जोबथा हां फैयो। बिथांनि जिउ खहा जानाया आसाम नाङैनो मोनसे सुफुंख'हायै खहा जाबाय आरो बिथांनि जिउ खहा जानायखौ गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङाबो गोथौयै दुखु मोननायखौ फोरमायदों। बरझार एयारपर्टनि साखाथिनि बरझार पुलिस थानानि बेन्दोंनि काहिकुसि ओनसोलाव मोनसे गिख्रंथाव अर खामनाय जाथाय सोमजिदों। मिथिनो मोननाय बादिब्ला बे अरा जिअ कम्पानिजों लुफुंजानाय गंसे मबाइल टावारनि गोजौसिन बाहागोआव मिशनारि जन्थ्रआव अर खामदों। बे अर नांनायखौ नायबिजिरनायनि गेजेरजों कारेन्ट सर्ट नांनानै अर खामदों होननानै रिपर्टआव मोननाय जादों। जाथायनि सोमोन्दै खौरां मोननाय उनाव बरझार पुलिस आउटपस्टनि मावथिफोरजों लोगोसेनो अर खोमोरग्रा हानजाया लोगोसे थांनानै अर जोंब्लावनायखौ खोमोरनो हायो। दासान्दि जों बोथोरखौ दाब दाब ओनसोलाव गिख्रंथाव बारहुंखाजों लोगोसे अखा हानायखौ नुनो मोननाय जादों। बेबादिनो मैयानि सानावबो कक्राझाराव गोब्राब बारहुंखा बारनायनि जाहोनाव बारहुंखाजों फांसे गिदिर लिसु बिफाङा बायसिननानै एग्रिकालसार बिफाननि जुनियर इन्जिनियार अपूर्व रयनि गारिया गाज्रि बायग्रबनायखौ नुनो मोन्दों। गावनि बियाबनि सिङाव थानाय गंसे गामिनि गंनै दालांखौ बानायनो थाखाय अन्थाइ खाम्फा गायसनदों एमएलए लरेन्स इस्लारि बिथाङा। सानजा कक्राझार बिधानसभा बियाबनि एमएलए लरेन्स इस्लारिया गावनि बियाबनि सिङाव थानाय 9 नं बनरगाव ब्लकनि बेन्दोंआव थानाय सापातगाव गामिनि गंनै औवानि दालांखौ बानायना होनो थाखाय मैया अन्थाइ खाम्फा गायसनदों। दासिमनि खौराङा एसेनोसै। नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन। गोजोन्थों।